हाथरखि नों बहा थांनो नागिरदों हो? आंखौ मानो बेफोरबायदि सानखो आबै? नङा मा खालामनाय जादों बे? नों जेबो बुजिया आबौ बेफोरखौ। आयै मा खालामनो जामारदों बियो? नों हाथरखि बिहामजोखौलाय मानो एसेबां बायदिसिना बुंखो? मा दाय दं बे गथ'आलाय? आरो नों बेखौ बे न'निफ्राय होखारहरदों आबै? दा एसे दुखुनि समाव मानो बेबायदि खोथा बुंदों बे गथ'खौ? आरोथ' मा आबै बे जोंनि न'नि मानसि नङा नामा? नङा बेफोरबायदि हिनजावा जोंनि न'नि मानसि नङा। सुनि नागिरनाय सुनि गोनांसो बियो। मा होनलाबायखो बेफोरखौ आबै? जों हाथरखि बिहामजोखौ सुनि बुंबाय नोङो? जेसेनो बे सुनिनि साया जोंनि न'खराव थागोन जों गासिबो थैजोबलांगोन आरो सानसे गोथैसालि जालांगोन। नङा आयै बेबायदि दाबुं बे गथ'खौ। आबै मा साननानै बेबायदि बुंखो नोङो बेखौ? दिनै बे मेहेरखौ गावनि आंगोखौ खोमानांदों बेसो मिथिगौ। नाथाय बेवहायलाय हाथरखिनि मा दाय? थांनो होदो आबौ बेखौ। मा बुंखो आफा नोंबो? औहाय बोराय नोंबो थैलांगोन आंबो थैलांगोनसो नङाबा बेखौ दोनबाय थाब्ला जोंहा न'खरानो थैलांजोबसिगोनसो गोथैसालिसो जासिगोन बियो। नोंनि आबैया थिगखौनो बुंदों। नङाबा जोंनि न'आव इसेबां जाथाय जागौमोन नामा? बे थानायखायसो जादों। आरो नोंसोर बेबायदि बुंनो हालायबाय बेखौ? हाथरखिया जेरावबो थाङा बेहायनो थागोन। नोंसोर रावबो होखारनो हाया बेखौ बिनिफ्राय। नों दुखु जानो नाङा हाथरखि। बे न'आ नोंनिबो न'ना। बिसोर बुंबानो जागोन नामा नोंखौ थांफिनबानो थांगोन? औ आयै गुबुननि खोथा लानानै बेफोरबायदि साननो नाङा बे गथ'खौ। बिहामजो जत्थ' नोंबो। नोंबो बांद्राय लायहोयो जुदि बिहामजो। मा? आं लायहोयो? औ नङाबा माथो? नोङो बांसिन लायहोग्राया मिथिबायना जुरि बिहामजो। आरोथ' बे हाबाखौबो नोंनोथ' जाहोदों। आबौ मेहेरखौबो ला होननानै बेखौनो सापर्ट खालामनानै दिनै बेबायदि जानांबाय जोंनि न'खरा। माबायदि सुनि मानसिखौ न'आव लाबोनानै लायो फिसिफैयो। दिनै नुदों मा जानांखो मानिफ्राय? नों आबौ मेहेरखौ बांद्राय लायहोआबा बिदि जानांनाय नङामोन दिनै। आरे आयै आफा नोंसोर मा खोथा बुंलाबायखो बेफोरखौलाय? बे गथ'आ एसे अन्थाव बाथाव मानो बेबायदि नंखाय इल्जाम लागायदों बेखौ? अन्थाव बाथाव नङा बिहामजो सुनिसो बियो मिथिबायना? ओइ दोन। सुनिया बे नङा आबै। नोंसोरसो नोंसिनि साननायासो सुनि मिथिबाय। जानाबौ। बेबायदिनो मुहिना लाजोब्बायहाय बियो। ओमफ्राय नोंसिनि साननायाथ' माब्लानिफ्राय बेबायदि जालांखो आबौ आबै? जुदि नोंसोर बेखौ होखारना बाथ्राया दिगदार जागोन खिन्थु। औ आयै जेबाबो बे जोंनि न'खरनिनो मानसि जोंनि बिहामजो। बेहेरनि हिनजाव बेहाबो फुरा मोन्थाय दं आबै। नाथाय बियो बेथ' गावनि फिसायखौनो साना लाबाय। नोंबो बिनि खाथियाव दाथा आबौ गिलु बालुनो सुनिबानि। आयै मानसिखौ एसेबां बिदि बुङो नामा? दाय गैया गारा। मा दाय गैयाहाय मा दाय गैया? नोंसोर आरो नोंसिनि साननाय मुगैथाव आबै आबौ। दानि दिनावबो बेफोरखौ सानबाय थाबावो ना? जों जा बुंदों थारखौसो बुंदों। नङाबा जोंनि न'खराव बेबायदि जायो नामा? जाबायसै आबै आबौ। नोंसोर आंनि थाखाय आरो बेबायदि दावराव दावसि दाजासै। ओंखारलां बिनिफ्राय ओंखारलां। नोंनि मोखांखौ जोंनो देखायनाङाहाय सुनिबानिनो। जागोन दे आबै। नोंसिना बांद्राय जाबायलै आबै आबौ बाथ्रा बुंनाया। मेहेर गैया होननानै जेखौ गोसो बेखौनो खालामबा जागोन नामा? हामबायसै आयै। नोंस्रालाय मानि दा थांनो हो? आंनि आबौ सनायाबो गैखाला। जेब्लासिम बे जोंनि न'खराव फैयाखैमोन गासैबो थिगैनो दंगासिनोमोन। नाथाय बे गाफैनानैसो गैला धंस जालांबाय। खबरदार आबै रावबो जेबो दाबुंखा हाथरखिखौ। नोंलाय सोर हो आबौ? बेखौ एसेबां बेबायदि अनखांनो? नोंनि हिनजावानो ना मा बियो हो? एसेबां बेखौ अननो? बाथ्राया बेबायदि नङा आबै। नोंसोर गोरोन्थि खालामदों नालाय। गोरोन्थि खालामदों आंबो बुंफिनखागोन ना। नोंहा एसेबां नांजानो दरखार गैया। ओरै फै गथ'। मानो नांजाया जानांगौ आयै? बे गथ'आ अना खाना बहाथो थांगोन होनबा? बेफोरखौ नोंसा सिन्था खालामनांगौ गैया। सुनि थांबाय बास जाबाय जोंहा। नोंसोरनि साननाया जे एसेबां गाहायावबो गोग्लैनो हागोन बेखौ आं सानाखैमोनलै आबै। बेफोरबायदि साननाय लाबोयोबो बोरै नोंसोरलाय हो? मेगनजों देग देग नुनानैसो बुंदों जों आबौ। गुबुना बुंबानो जाथारगोन जे बेनो सैथो बेथ' नङाना आबै। औ आयै खाफालनि लिरनायखौलाय हामाथो खालामनो हानो देनाय? बे गथ'आथ' खालामनो होननानै खालामाखैना। बेहाबो बेसेबां दुखु दङ बिनि खाफाला जे बेबायदि। नों सिरि था बिहामजो आरो खबरदार माबा मोनसे बुंबावनांगौबा। नोंनो जत्थ' लाबोग्राया आरो नों दा सिरि था। नोंसोर बेबायदि होखारनो हाया बेखौ आबै बुंखाबाय आं। जेरावखि थाङा थांथों बेहाय थानो मोना बियो। सोरां। आबौ सान। बे सुनिबानि हिनजावनि थाखाय जोंजोंसो बिबै बिबौजोंसो उल्था उल्था जाबावदों बे गथ'आ। नोंसोरसो सुनिलै नोंसिनि साननायासो हाथरखिया नङा आबै। आरो न'आव जे मा जालांदों बेखौ नुवाखै नोङो? मानो नुवा जानो? थेवबो बे खालामदों नामा इसोरनि लिरखानायखौ? सोरबा थैनानै थांब्लानो जे बे हाथरखिनि दाय जागोन जोंनि न'खराव बेबो जानोनो हाया आबै। जाबायसै बेवाइफोर। आंनि थाखाय आरो जेबो दाबुंसै। आं ओंखारलांनोसै बिनिफ्राय। आंनि एसेबां जुदि प्रब्लेम जाबायबा नाङा दे आबै आबौ। आं बिनिफ्राय थांनायानो गाहाम जागोन दे। आंनि आबौ मेहेराबो थैखानाय नङामोनहाय। नोंजों थानायखायसो थैलांबाय। आबै नाङालै हाथरखि गुबुना जेखि बुङा नोंबो बे न'निनो मानसिखाना बेबायदि दासान। नाङा दे बेवाइफोर। नङा आबै मा मोनखो नोंसोर बेबायदि खालामनानै? मेहेर गैयाबानो बे जोंनि मालाय जाबाय नामा?
एसेबां अन्थाइ बिखा आरो नोंसोरो बिनि मा दाय आबै मा दाय बे सुनि नङाथ' नोंसोरसो नोंसिनि साननायखौ सोलायनांगौ बेफोरबायदि लाबोनाङा जों मोनथियाहाय जों दोनथारला सम थानायावनो मोनथिबाय मोजां जाबाय गालांथों थांनो हो मिराबो गैखाला जेराव आंलाय माथो एथ' दावराव दावसि थाबावनो दे नोंसोरखौ बेबायदि होखारहरनो होआलै आङो बोरै बेखौ आंसो थाङा बेवहायनो जिरायहाबना मोखांल' नायबाय थानोसै ना मानसि ओंखारला आंनिफ्राय मानसिखौ सासे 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 बेबायदि फोजोबग्राहाय बियो खाफालानो सुनिखौसो मोनबोदों जोंहाबो बेफोरबायदिखौ बेगा थिखो आरो थांदो आबै नों जेरैबायदि सानदों नाथाय आं बेबायदि जेबो नङा नाथाय नोंसोर आंखौ जुदि थाजानो बादोंब्ला जागोन दे नोंनि गाबनायाव जों गोजावाहाय गोदोसो गोजावोमोन दा नङा मिन्थिया आबै मानसिनि खाफालाव माब्ला मा जायो नाथाय बेयाव जेबो आंनि दाय गैयामोन जों मोनथिबायथ' नों न'खराव थाब्लानो माबा नङा माबा मोनसे जाखाथारो आरो मोनसे थार बाथ्राया बेबो आबै आं दासिमबो फोथायो मेहेरा दङ जाना लाना फिसायखौ दासो दङ नोंबो गैला आरो आंबो जोबोद हारसिं जाबाय दिनै मेहे हनै रावबो मोजांखौनो रायलायबावला आंजों आबैमोनाबो आंखौ गोरोन्थि बुजिबाय जोंहानि हांसो मानैखौ लागोन बायदि बुंदोंमोन माथो दाख्लै बाजैया सोंदोंमोन दा आरो बे लाङाबा बै आबौ सासेयाबो बिदोंमोन आरो आइलै फुजानि ड्रेस लायजोब्बाय मालाय आं लोगोफ्राबो ओमफ्रायथ' आंनाथ' गैयानो दाबो मोना आं हा लायदों माथो जाखो आबा लायथों मोनथिया ओमफ्राय बे बाराव आंनो होला आरोखि नों हा मानोलाय नांलायगौसै होबाबो जायो होआबाबो जायो दे जेबो नङा सिगांनि जेकेट दंखायो नङासै आबा नोंना मोजां नङा माथो बियो आं गाननानै बेरायखाया माथो बेखौ मालाय बयबो गोदान गोदानसो गानजोबगोन आंहाल' बे गोजामखौ गाननांगौ गोदान गोदान बायना होबाय थानांगौहाय नोमाया बबेनिफ्राय बायगोन आबा बे गोजामा गस्ला नङा नामा आबा जेबो नङा आयै हा मा जालायखो नायनाय मोजां नुबायना आंखौ आयै आयै आंनि आइसना थुनथुलि बिबार गावदां आंनि लोखि आइसना जोबोद समायबायहाय आइ आमसे नायनाय आयै नों लाबोनाय जुथाखौबो गानखाथारबावबाय आङो ग्रोब हामबावो नों आंनो माला माला बिदि गस्लाखौ लाबो खुमाना दोना दे ओमफ्राय जुथाखौबो हा लाबोबाय आरो माथो जाखो बा आं बेखौ नोंनाव फैसा गैयासो नंदोंमोन ना बेनोबा मालाबानो लाबोलायनानै दोनदों नों आयै आफासना ओरैनोसो बुंदों आङो हा नोंनोबो गाबोन लायनो नागिरखादोंना ओरैनोसो थगायनायानो आङो बेनोबा सिगां सिगां बायग्रोलायबावदों नै आफा गाबोन रबिबारखाना गाबोनसो लायनो सानखादोंमोन आं नोंनो ओइ गथ' टिक्ला नायनो आइबायदि माखौबा मेगन साजोबदों नै आरो बिदिनो बारा जालांगोन हामा आइ नोंबो सिरिथा मोनदों नालाय गावहा दुगि जाबावदों लायगोनहाय आफासना आं दहाय ओरैनोसो होनदों दा लायगोन ना गाबोन लायखाथारगोन नोंनिबो ओमफ्रायथ' मोजां नुवाखै माथो नोंखौ मोजां नुखाथाराखै हामा मोजां नुखाथाराखै गाबोन लायगोन बुंखाबायना नोंबो नै आइ थुनथुलि गथ'जों गथ' जाफानो हायो नामा गथ' बिलाइ सैतान बियो दानिफ्रायनो दे जाबायसै ओमफ्राय नोंहाबो गाननायखांबायना थां दोनैदो थां मोजांनो दोना माथो आं एसे मोजां मोनदों आं गावहाबो जि मोजां लाबोखुमालायनानै दोनथार माखौबा ओमफ्रायथ' मोनायावबो सानावबो जि गोथाव संखागोन दे आं ओंखामखौ इस आइसना नंगौना हाबा खुसिफ्राबो नायनाय ओमफ्राय उनथिंजायबो मोजां नुखादोंदां आंखौ गस्लाखौ मोजां नुदोंहाय मानो नुवा जानो ओमफ्राय अबेनि फैसाजों बायखो नों हा बे अमा आदि हरनायालाय बै मादै सासेनाव बेखौनो आरो बिस्राबो नांगौ जादोंनो फैसा नांगौ जादों फुजानि हा बेजोंनो लाबोबाय आरो नोंनोबो एसे बाबुनोबो लायनोसै होमबा बेजोंसो लाबोबाय नोङो दंबालाय हा आंलाय लाबोखायोना मोजां मोनबाय दे आं जायखिजाया ओंखाम जाजासे गानबावगोन आं बेखौ दायो नै हा मैला फोनांनो बेफोरबायदि गानबाय थानो गोदानखौनो फुजाफ्राव गानगोन हा ओइ जेबो नङा दे गोदान ना गाननो लुगैयोना आंहाबो गस्ला गोदान मोनमारबायथ' होमबा र' दे आयै नोंबो आंनो बायना होदोंना गस्ला गोदान आंबो सानसे नोंनो दख'ना बायना होखागोन मोजांनिबो दामिलायबावसो आयौ हा बांद्राय दामिखौबो गाननो सुखुवाहाय आंहा बे गोजाम फुराना मडेलानो मोजां आया होमबाबो नों गाननांगोनथ' सानसे आंनाव फैसा फैबाना नोंनो बायना होफिनगोन आं र' दे हा मालाबा मोनगानबानो जाबाय नोंसोर रावबो बेबायदि खालामनो हाया आं खालामहोआ सानाबौ नोंबो बांद्राय देखायनो हादे आबै मिथिया नङा मिथिगासिनो आङो सोरनि थिननायाव बेफोरबायदि खालामदों नोंसोरो मोजांसो जादोंहाय बोरैबाबा मोनथिबायना दा नोंसोरनि न'खरखौबोथ' नायनांगोन ना एसे बेफोरबायदि गाज्रि सायाफोरखौ थाबनो होखारना लाखियाबा ओइ बांद्राय खोथा दा बुं मालायनि न'आव फैनानै नों बेफोरबायदि खोथा एरना होफैनो साल्ला आयौ आंलाय मा एरना होखोसै
आरोथ' बांद्राय जुदि नंखाय खोथा फोसावबाय थायोब्ला नोंखौ बावगोन आं जे नों इलिसानि बिखुनजो होननानै नुबाय आंखौसो गाज्रि मोनलायबाय दाना मालायनि दुखुआव सामिल जानो फैदों ना बेबायदि दावराव खालामफैदों नोंलाय आंथ' नोंसिनि मोजांखौसो सानना बुंदोंमोनहाय सैथोखौ सैथो नोंना बांद्रायबाय आबौ सान बे हिनजावनि थाखायनो जोंजोंसो उल्था नांलायबाय थादो नोंलाय मानोथो बेबायदि खालामनाय आरोथ' नोङो बांद्राय खोथा एरनोबा जोंनाव फैस्रानो नाङा हाब मा खोथा एरखो आंलाय हो मा खोथा एरखो बे फुरा मानसिफ्रा बुंनायखौ खोनायाखै आंल' बुंदों दाबो थां सोंनि थां दस्रानावबो नोंसोर बायदि खायसे मानसियानो मोजां मानसिखौबो नंखाय दायावनो फासायो बेबायदि नोंथ' 1%बो मोजां खालामासै आबै नाथाय जुदि नोंसोर बेबायदि सानदोंबा ना नोंसोरजों रावजोंबो सापर्ट गैया आङो बेबायदि दुखु सहायनोबो होआ आं बेखौ दे गोसोथोनाय थां माथां बिनि थाखाय जोंजों एसेग्राब बाथ्रा बुंलायथारबाय नों आबौ मानसिखौ मानसि साना नामा आबै गोसोथोबाल' बेबायदि फिलिंस फैयो ना माथो जाखो आरोथ' आंखौ जानला मानला साननोबो नाङा बुंनोबो नाङालै आबै गाज्रि नुबाय जेला बुंखागोनथ' आङो दुखुखौ नुवाखै माबा दायसो होदों आरोथ' नोंसोर बेयाव दोनाबाबो जेबो नङा दे दरसायाव दोनहैगोन आङो नोंबो ओंखारलांलै नों बायदि मानसिखौथ' फैनाङा जोंनाव हाबाब आंखौसो होखारलायबावदों खोनाबायना मोजां खालामनो सानबा गाज्रिहाय गथ'आनो फाग्लासो जाबाय खोमाहाय बिबो नोंसिनासो साननायफ्रानो उल्थां फाल्थां जालांजोब्बाय आं फाग्ला नङालै आबै नोंसिनासो साननाया गाज्रि जाजोब्बाय आरोथ' हाथरखिखौ लायगोन आङो नोंसोर बेयाव दोनाबाबो ना दरसायाव दोनहैगोन आङो थां सुनि नांजानो लुगैदोंहाय बे गथ'आ खावसे मानिथ' बुथारखाबाय जोंबो थैनो बावला आबौ बेयो थाबाय थाब्ला थैनांगौ दङब्ला थैखायो रावबो हमथा हाया बबेथिं थांखो बेबा आबा बिथिंजायनो थांगोन आयै औ आबा हाथरखिखौ जों बेबायदि अन्थाव बाथाव गोदाव सोराव खालामनो हायाना ओमफ्रायबा दसेनो बहा थांब्रबखोथाय आइमोनहाथ' बोरै जानला मोनला बिदि सानखो थांनाय आबा नों बैथिंजायनाय आं ओरै नायनि थाब मोननायनि आथ' आबा जों लोगो मोनबायना नों बेहाय लाबोथ'नाङा नांगौबा नोङो नोंनि आबैमोनाव लांदो दे औ आयै जागोन दे बिसोरथ' मा जानला मोनला सानलाबायखो बिसोरखौ बुजायगोन आङो र' बुजायगोन थेवबो अब्लासिम जोंहानि आइमोनावनो लांदो बेबायदिनो खालामथ'नोसै आं आबैनि फन हरनो र' नोंनि नोंबैमोनावनो थिग जागोन रावबोबो गैखायाना एकदम गाज्रि खालामबाय बिसोरो फाब नांगोनलै आयै जानला मानला बिदि खालामबा औहाय र' नोमफायाबो फैग्रोथों थाङाबा थां माबे लोगो मोनो खोमा आं ओरैजाय बारस'ना थांनि नों ओरै थांदो माबा डक्टर सार दहाय मानसिया हुस फैनाय बायदि जाथारदोंमोनथ' माने आं बुंबानो आखाया मावदोंमोन बेना अ होमबाथ' बेथ' जोबोद मोजांनिसो बाथ्रा नामा बिदिबा मोजां जासिगोन नुबाय आयै थाबैनो मोजां फैसिगोनलै बियो औ आइ बिदिबाथ' मोजाङानो जासिगोन आं होननाय मुलिफोरखौ एसे मोजाङै होबानो जाबाय आरो दाथ' बियो एसे एनै रिएक्सन खालामहांबाय नङासै मोजां फैसिगोन बियो आरोथ' जेसेबां हायो नोंथांमोना बेजों रायलायबाय थानो ट्राइ खालाम जेसेबांनो बियो रिएक्सन होगोन एसेबांनो थाबैनो मोजां फैगोन बियो आयु बिदिबा डक्टर बे माजों रायलायनायखौ खोनायो दा बिनिखायनोथ' बियो रिएक्सन होदों बेखायनो नोंथांमोना हानाय मानि रायलायनो नाजा जागोन दे डक्टर सार जोंहाथ' आरो हस्पिटालावबो दोनबाय थानो हायासै जाखिनि हायो नाजाबाय थानोसै आरो जागोन दे बा होमबाथ' बे हुसाव फैबाथ' मोजाङानो जासिगोन दे होमबालाय आं बेजों रायलायबाय थागोन ओमफ्रायथ' डक्टर सार हाथरखिना माला आं बुंदोंमोन ना बे रिएक्सन होयो बिदि बुंबा आइलाय हनै आयै हाथरखिल' बुंनांगौ आखाया मावो बेना जानो हागौ थांनाय समाव बिहा माबाफोर कानेक्सन दङ दां आदसा नोंथांमोना टेनसन लानाङा हरखाबैबो बियो मोजां जानो हागौ बा गाबोन समफोरबो मोजां जानो हागौ नङाब्ला एसे समबो लानो हागौ जायखिया डक्टर सार मोजाङाथ' फैखासिगोन ना बियो औ सार मोजाङाव फैनायनि बेसेबां चान्स दङ दा जिबायदि कन्डिसनाव दङ बियो बेनिफ्रायनो लासैसो मोजां फैफिनगासिनो बियो जागोन दे सार मोजाङाव लाबोथारगोन जों बेखौ नायै लाबोगोन ना औ आइ जेरैबाबो मोजाङाव फैथारगोन बियो नाय डक्टर बाबु जि खालामनांगौ जोंखौ एसे मोजाङै खिन्थाबानो जाबाय जों बेखौनो खालामजोबगोन दे जागोन दे बे गथ'आनो दा हा गावबो थांना थानो जोबोद गोसो खोमा औ जागोनदां आयै हा गारायाबो मामुलि गाराय नङा गुलिसो नांबाय गिथाव बाथावनो खस्थ' मस्थ'यैसो जिउ थाबाय दा आरो नै मोजांथाराव फैनोबो सेस्था खालामबाबो लासै लासैसो मोजां जाबोगासिनो माथो मोजां जाखाथारगोन आयै नायल' नोङो नेनानै थानोसै आइ दे अब्ला आं मुलि गोदान लिरना होलांनि बेखौ मोजाङै होबानो जाबाय आरो मोननैसो इन्जेक्सन दंमोन बेखौबो होखाबाय आङो जागोन दे डक्टर सार हा मोजाङावल' फैथारथोंसै गथ'आ नोंथाङाबो नाजादो जोंबो नाजानोसै हुस फैनानै मेगन खेवबानो जाथारबाय आरो गथ'आ जाय न'आव आं हाबा जानानै नोंजों अराय जिउ संसार जानो होनना फैदोंमोन दिनै बे न'नि मानसिफ्रानो आंखौ बिदाय होबाय मानोना आंनि आगाना सुनिनो आरो बे न'आव थाबाय थायोब्ला लासैनो गोथैसालि जालांगोन आरो बे न'नि मानसिफ्रा मालाबाबो खुसियाव थानाय नङानो दिनै नोंबो गैला आरो आंखौबो बे न'निफ्राय होखारहरबाय
खोनाबाय मेहेर जाय न'आव जायजों हाबा जानानै फैदोंमोन गोबां सिमां लानानै जेब्ला आंनि जोबथा सम सफैयो अब्लासो बे न'निफ्राय बिदाय जागौमोन नाथाय मा खालामनो बिसोर आंखौ सुनिसो सानबाय मानसियाबो बिदि सुनि जानो हालायोना मेहेर बहा दंमारो नोङो बहा दंमारो आं दिनै जोबोद हारसिं जाबाय बिसोर गासिबो नोंखौ थैदों होनदोंना नाथाय बिदि नङा आंहा फोथायनाय दङ फैगोन नों सानसेबाबो आरो आं नोंखौ आंनि जोबथा हांसिम नेना थागोन थैनानै थांब्लाबो गोथैसालिनि हाखरावबाबो नेना थागोन आङो मोनसे लादो आरो आंनि खाफालावबो मा लिरनाय दङ नाथाय आंनि बे जिउ थासान्दियाव आं अराय सम नोंखौ नेनानै थागोन दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसोडजों आरोथ' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय बयनिसिमबो नायनायनि थाखाय थेंक इउ अब्ला जों थांथ'नोसै दे लोगोफोर बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय गोबां खाहानि नुलांनो बाखि दंबावो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बरिंल' मोनना